मा जादों मा? फै मा मोनामदों? खिथेरदोंमोन। गोदाव सोरावखौ। गय खावनायानो इमान गाज्रि मोनामबोदों नोंसोरनाव। बिबारानो नै इसाना जि मोजां बारखाजोब्बाय नै बोरायजोब्बाय। मा बिबार होनो बेखौ? गेन्दा फुल। ओइ नै आं गायलांनाय बिबारा। खिन्थिसां। नै लोगोफोर नैबे सिगां आं गायलांनायमोन आरोना बिबारा। सिख्लायाव गायनायमोन आङो नै जि आराम बारना दङ ओमफ्राय आं होजों न'आव गायहैबाबो जोंहानाव गायहैबाबो थांजाला थाङा नैबेबो आं गायनायनि बे गलाप फुला इसोरो नैफोरबो सब आं गायना गालांजोबनाय इफोरखौ मिथिया आरोना इफोर गोदान गोदान गायनाय ओमफ्राय नैबे सिगां गायनाय बेबो बिराद मोजां बारोमोन खिन्थु बेबो बारनाय गैया। मोजां बारफुजोब्बाय मालाय बिसोरना आंहासो लुगैलायबाय बिबारखौ नुनानै न'आव मोनफैबाय आं आलासि जाफैदोंमोन जोंहा लाफायानो गैया माथो नोंस्रालाय आयै आंनि फिसाया गाबनो ओंखारदोंहाय सयथिबो सायाबो गाबनाङालै गाबनाङा बिमादैया माबा मादैजों बामजाद' मादैजों नै जोंना बिथाङा आखाइखौनो मामदार हायाखै आं मोनामसुलांबाय थादों गया खिथि मोनामदों दङ गेसाव मोनामफायो ओइ मेथाइ दंमोन ओइ गाबना खोबना दोननायाव ओइयाव बबे ओइ गाबना खोबना दोननायाव आब'नो होनदों बिदि गैयैखौनोथ' मा खालामगोनसो मोनबाय आङो आमाया माबायदि जागोनलाय दहायनो स्टेसनाव थाबानो जायोमोन दा दसे थागोनमोन बारखानाय ओइ हायनाबो स्कुल मोनफैखाबायमोन ओंखायनो आरो बिसोर टंलायावसो दङबा टंला बारदों साहा लोंनोसै जोंहा मिथायाबो नै दहाय जोंहानिखौ आब' लाहा हरबावदोंमोन जेखौ लांसै जोंहानो मुथु आंखौथ' दाबो सिनायखायाखै बारखोला बारखोलि खालामबाय थादों साला गाखोबाय थादों न'न दाबो बावा आरो बे आसुरि आंखौ फुला नङा हौवाखौ मोनामसुलाय हिनजावखौ मोनामसुलायथार सैमायानो मुदुफुलाबो जि दुगुरां दुगुरां थायना दं बिसाना माथो गाहायाव नै दाख्लै हाबैखौ नंलायथारबाय आं थांनायाव टाउनाव माबा बिदिखौलाय दोनदोंसो आबैया मियाव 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 नै बोराय सालांबा बोरो नोंहालाय बेसे लाबाय थादों मियाव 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 साहा लोंनो नागिरदों आंहा मा साहा लोंनो नोंलाय ओंखाम जाबाय थानानै ओंखाम मोनजाला बिसानाव बस'नानै आयौ माखौबासो लानो नागिरदों गैखालानो मोनसे खियादो हर आंनो खावसेखौ नोंसो मोनसे जादो माने फैग्रोनांगौ दे बुजायगासिनो